हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे आयदानि सायाव सावरायनो लानाय जादों। बे जाहैबाय नुनो मोननाय जादों जोङो साननैसो सिगांनिफ्रायनो चिरां जिल्लानि गेजेराव जाबाय थानाय मोनसे जेनाखि गोथै खांख्राइनि अन्थाइ होनदों आरो खायफाया बेखौनो गोथै अन्थाइनि खांख्राइबो होनदों उल्थायै। आरो दा बेनि दै लोंनायनि गेजेरजों गोबां बेराम आजार हामो, दा बे बाथ्राया गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो सिगाङाव जायखिजाया अन्थाइनि मानिकनि अन्थाइ मोननानै दै लोंनायनि बेबादि गोबांथार बिदिन्थिया जाबोबाय थादों आरो चिरां जिल्लानि जेखौ जोङो दाबसे जायगायाव होंगो दोंगो मानसि थानाय नुदों आरो बिनि उनाव गोदानै नैबे खांख्राइनि अन्थाइ। दा बेनि सायाव जोङो मोनसे भाइरेल भिडिअबो नुदोंमोन, जायखौ नोंथांमोनहाबो नुबाय जानो हागौ। दा बिनि सायावनो मोनसे बिदिन्थि होनो नागिरदों आरो बेजों ससियेल मिडियायाव दासिमबो दावराव जोबाखै आरो बेखौ लानानैनो जायगायाव ओनसोलाव बयनिबो खुगा खुगा सोलिगासिनो दंबावो माखासे बाथ्राफोर। दा बेयो एक्सुवेलि मा, बेनि सोमोन्दै नोंथांमोननो साइन्सनि गेजेरजों नायोबा जोङो नोंथांमोनाबो नायबिजिरनो हागोन। दा बेयाव आं जायखौ नायनानै मोनदों एबा जायखौ मिथिगौ बेखौ शेयार खालामनो नागिरदों। बेयो जेबो इसोरनि अबदान माबा मोनसे नङा। अबेबा अन्थाइनि मानिक माबा माबि सोरबा मोन्दों, इसोरनि गेजेरजों दै हरदों, हामदोंबा बे आलादा खोथा। खिन्थु खांख्राइनि अन्थाइ एबा गोथै खांख्राइनियानो जा, गोथै साम'आनो जा, गोथै नानियानो जा, जायखिजाया माबा मोनसे गोथैनि अन्थाइ जानाय, दा बेनि सायाव नोंथांमोननो डिटेल्सै होनो नागिरदों। बे जाहैबाय इंराजियाव होनो जायखौ फसिल स्टन। दा बे मोनसे फसिल स्टनानो बेबायदि जायो। बेखौ नोंथांमोनाबो नुबाय जानो हागौ, जायखौ नोंथांमोननि गेजेराव आं सावगारि होगोन, जायखौ जोंनि गोदोनि बिगियानगिरिफ्रा फार्स्ट टाइम बिजिरनानै मोननाय, जेखौ जोङो डाइनासर दे जोंनि दुनियायाव दंमोन, बे मुलुगाव डाइनासर दंमोन, बेखौ जोंथ' रावबो मानसिया नुवाखै। नाथाय बेखौ जोङो बबेनिफ्राय मोनदों? बे फसिल स्टननि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। जेरै सावगारियाव नोंथांमोना नुदों, बेयाव जिबियारि थैनाय, बे थैनायनि जिबनि देहानि साखाथियाव गोबांथार माखासे नेचारेलि फिनजाथाय जानायनि गेजेरजों बेयाव अन्थाइ जायो आरो बिनि हारा बा मोदोम गासैबो अन्थाइयाव थाफानानै अन्थाइ बायदियैनो गोरा जाफानानै थायो। जायखौ बर'आव मा होनना बुङो? बेखौ महर सोलायनाय अन्थाइ, एबा मा होनबावो बेखौ, खायफाया माने गुबुन गुबुन रोखोमै बर' राव फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेखौ जों जेखौ होनना बुङो फसिल स्टन, नोंथांमोनाबो बेखौ नुदों जानांगौ, बिगियानावबो मोनदों। आरो बिगियान एबा साइन्स लाग्राफ्रा साइन्स स्ट्रिमनिया साबसिनै मिथिगोन। जायफोराव नोंथांमोना सुबुरुनबो हरनो हागोन कमेन्ट सेक्सनाव, जाहाथे बयबो नायना मिथियो जुदि नोंथांमोना साइन्सनिबा। दा बे हिसाबै जोङो नुनो मोननाय जागोन बेबादिनो गुसु ओनसोल एबा दै सिङाव थानाय अबस्थायाव बेयो बांसिन जायो। मानो होनबा दै सिङाव गुसु जायो जेब्लाबो, सेवनो नागिरा। दा बेनि थाखायनो थाब सेविखाय बेयाव माने बै गोथैया बाव थाबाय थानाय समावनो बेनियाव नेचारेलि फिनजाथाय जानानै बेबायदि अन्थाइ महर जानानै गोरायै थानो हागौ। दा बेयाव बिनि सेप, जायखिजाया जिबिया बेवहाय जेखि थाया मानो बिनिनो महर लागोन। जेरै खांख्राइ थादोंमोनबा खांख्राइनि महर थागोन, जेरैहाय नोंथांमोना नुदों। नाथाय बेखौ अन्थाइखौ देफायनानै खांख्राइखौ दाङोबा बे सेवबाय, माने गोथै गोबाव जाबाय नालाय बे बायगोनबो। आरो जुदि महराल' सेप जाना थादोंबा बियो अन्थाइयानो खांख्राइ बायदि महरल' लाबाय थागोन, खिन्थु अन्थाइयानो जाय बायनाय नङा। खिन्थु खांख्राइनि देहायानो थाथारदोंबा बियो गोजाम जाबाय, बेबा खय बोसोर जानानै थैनाया खय बोसोर जालांखो आरो अन्थाइ जागुलायखो। दा बेखायनो अन्थाइया गालाङोबानो सिंनि बे सेवनाया गायगोन। जेरै डाइनासरनि हाराफोरखौ थफा थफा बोखांनानै मोननो हानाय जादों। दा बेबादिनो एखे रोखोमैनो नोंथांमोननो बाव गोबांथार सावगारिफोर होनाय जादों, जायफोर खांख्राइनि सेप। बबेबा बेबादिनो लैथोनि सिङाव बांसिनै बेखौ मोननाय जायो, एबा हा सिङाव बांसिनै मोननाय जायो, जाहाथे बार नाङि एबा थाब सेवनो रोङि जायगाफ्राव बेबायदि जाय गुसु ओनसोलाव बांसिनै बेयो मेक्सिमाम जायो। बेखायनो लैथोनि दैयाव नायाबो बेबायदि जानो हागौ। आरो जिबि, गोबांथार जिबि, बायसेत्रा जिबि, गुबुन गुबुन रोखोमनि जुनारफोर दैयाव बेबायदि महरनि जानो हागौ, जायखौ फसिल स्टन खालामनाय बुंनाय जायो। जिबियारि एबा जिबियारि नङै गासैबो मा होनो फिनजाथाय जानानै बेबायदि महर लायो। दा बेनो सिम्पोल खोथा। अब्ला बेखौ जोङो दिनै सोरबाया खांख्राइनि दैयाव मोनगोन, खायफाया सोरबाया साम'नि मोनगोन, खायफाया सोरबाया माबा मोनसे जिबिनि मोनगोन। दा बे फैबाय थागोन। जायफ्रा दैयाव एबा जायफ्रा गुसु ओनसोलाव थाबायगोन बिसोरो मोनथिबाय थागोन। आरो लैथो सिंनि मानसिफ्राथ' बेखौ सानफ्रामबो मोनथियानोखा, साफ्रामबो ना सारनायाव बेफोरो मोनफ्रोमबो फैफाबाय थायो, मोनथियो। दा बेखायनो जोंना दिनैसो गोदान नालाय, गेजेराव गोबाव समनि गेजेराव नुजायो, बेखौनो आसरित नुयो, सोमोनांथाव नुयो। मिथिया, स्टाडि खालामा, एबा मालायनिबो खोथा खोनासङा। दिनै जों जेरै बुंगासिनो दङ बे बाथ्राखौबो नायनायानो नङा, मिथिनायानो नङा। जायहा नायगोन नोंथांमोनाल' मिथिबाय, नाथाय जायहा नुदों नायनायानो नङा, बुजिनानै लानायानो नङा। दा बेबायदिनो आंबो जेरैहाय इन्टारनेटनि गेजेरजोंनो मिथिनो मोननाय जादों, नोंथांमोनाबो इन्टारनेटआव बेबायदि बे बुस्थुआ मा बेखौ नागिरबानो मोनगोन। दा बेखायनो मोनसे खोथाया बेसो, बबेबा मोनसे बुस्थुनि सायाव गोदानै माबा मोनसे मोनदोंबा, बेनि सायाव आसरित मोनदोंबा, बेखौ आथिखालाव बयबो इन्टारनेटनि जुग, सार्च खालामनानै नायबानो नुनो मोननाय जायो बिनि रियेलिटि मा।
बेनि रियेलिटिया मा बेखौ नागिरबानो मिथिगोन। दा बेखायनो साफ्रोमबो बेबायदि आराव जानायनि सिगां बे मा बुस्थु बेखौ बिजिरो, बेनि उनावहाय था, जाहाथे रावजोंबो जाम्बा खालामजानो नाङा। आङो बेयावहाय रावखौबो टारगेट खालामनानै बुङा, सोर मोन्दों सोर मोनाखै, सोरबाया माबा मोनसे टारगेट लानानै बुंदोंबा बे आलदा खोथा। खिन्थु जायफ्रा नुदों जोङो मानसिफोरजों जाम्बा खालामजानो नाङा, नायग्रो, नायनानै स्टाडि खालाम आरो बिजिरनानै नाय, बेनि उनावहाय माने मिथिनानै ला आरो बियो मा बुस्थुमान। दा बेनोमोन, एसेनोसै, गोजोन्थों।